मा नाम आरो बबेनि आरो दे अन्नानै बुंदो दे आङो भैरबकुन्दनि भैरबकुन्द फारेस्टनि आरो आंनि नामा मार्था बरगयारी आंनि बेमाराथ' माखासे गोबांथार दंबावो होमबाबो इसोरखौ आं हामबायहोयो हाजासे आंनि गोसो मैखुनजों आंनि मोननाङिखौ आं माने टेस्टिमनि होनो थाखाय आं गसंबाय आरो आंनि बेमारा दिनै बे बेमाराथ' आङो जानो हायिया 28 बोसोर जाबाय होमबाबो बेखौ लानानै आं इसोरखौ जथेस्थ' हामबायहोयो मानोना दहायसो बुजायनायाव बा बाइबेलनिफ्राय जोंनो गाहाम बाथ्रा खोन्थानायाव खोनादोंमोन नालाय अननायजों होयो आं बेखौनो अननायजों होदों होननानै आं रंजानायजों नाजावनानै लाबाय थायो आरो ओमफ्राय आंनि मोननाया बेनो आं माखासेखौ खोन्था आंना बे अहेब आलौनाया बिसिम एकदम बिखुंसिम आलौजोबोमोन ओमफ्राय आं दाख्लै खनसे फैनायावनो माने एसे नर्मेल मोनबाय ओमफ्राय आं बिदिनो र' आं दिनै सिखारला होननानै आं थाबाय आरो ओमफ्राय बेवहाय आङो बे नानि आलफनसानि हाखौ मांखरसालियाव आगैखौनो लिंलांदोंमोन आं नों थांदों नामा औ थांदों आं ओमफ्राय आंनो लिंग्रोदों हाखौ लांगौमोन आङो होननायखा ओमफ्राय दा बेवहाय नानिनि हाखौ आङो थावआव माबायाव दै आसिस दै थाखायो नालाय बाव लगायनानै बिबारखौबो लगायनानै आं फुननानै लाबाय थाबाय ओमफ्राय बाव नर्मेल जानानै नै बाव ज' जादों आरो आं बेखौबो लानानै इसोरखौ हामबायो आं दहाय नानि आलफनसानि बिबाराव जेब्ला गथायो नानिनाव बिबाय थायो आं माने दुखु मोनो आरो थैनाय समावबो आं फैनो हायासै आरो सारादुआवबो आं जानायनि प्रब्लेमखाय आं फैनो हायासै होमबाबो आं बियो आरो आं गोबांथार नोंनि थाखायबो माला गोसोखांबानो आं बिनानै होयो आङो सिगांहाय बे 13 थारिखखौ मानिफैदोंमोन मानो होनबा जोंना भैरबकुन्द फारेस्टनि सिङावनो जोंना मन्जुनाव बे 13 थारिखखौ मानिनाय जानायखाय जोंहा फैसा थाखाबो गैयिखाय आं बावनो थायो आरो एसेल' फैसायाव जायो होननानै ओमफ्राय दा आंना मोनसे बे खर'आ थिखांनो हायि बायदि साबाय थायोमोन आंनाव टाइफड मेलेरिया माबा सिआरपिनो पिएफनो बिदि दंजोबो बै दाख्लै फैबानो आं लोमजानायखौनो लानानै फैखादोंमोन ओमफ्राय आङो थांनानै नानि आलफनसानि बे दै हा लगायनायखौ खर' ओरै दासोमनानै लाजोब्बाय आं दासोमनानै लाजोबा खाट सैतान नोङो आंनिफ्राय गोजान जा नानि आलफनसानि बे दैजोंनो आं हामथारनांगौ होननानै आं सैतानखौ होखारनानै नानि आलफनसानाव बिनानै दासोमबा स्रां खारबाय आरो मोजां मोनबाय बिनिफ्रायनो आंनि बे खर' गिलिर मोननाया गैला बिनिफ्राय बिहामजोआबो ओरै टनसिला ओरैबो बिराद खस्थ' मोनोमोन बियो ओमफ्राय बियो होमबाबो दानि गथ'फ्रा फोथायनायाव गोबां दुरबल आं होनबाय आरो ना बिहामजो आं जे नानि आलफनसानि दैखौ आं बिदि मोजां मोनबाय नोंबो लोंनाय होनबाय आं गिलासाव होफैबाय आं गिर्जा बिन्थि खालामखांनानै बेनो आङो होफैबा बियो लोंबाय आरो खामानि मावबाय थानायखौ दोननानै लोंबाय लोंनायनिफ्राय बियो स्रि थाबाय ओमफ्राय आं होनबाय माब्रै जाखो नोंनियालाय गारामा सानायालाय एसे मोजां मोनदों माथो खावसेखौ होनबाय ओमफ्राय दे होमबालाय आरो दिनै लोंबाव होनबाय आं ओमफ्राय आरो लोंनानै होफैबावबाय आं होफैबा आरो लोंबावबाय बिनिफ्राय जेबो खोन्थायासै आरो बेनोसै आरो आंनो बुंनांगौआ हामबायसो दे आखाइ खबनानै होदो दे लानोसो जों गसंदों दे नोङो बबेनि आरो मानि थाखाय नों बे जायगायाव गसंदों दिनै बयनिख्रुइ सिगां आफा इसोरखौ आं हामबाय होयो आरो बिनि उनाव आं बिमा आइ थांमारिखौ आं हामबाय होयो आङो दाख्लै एप्रिल मासावहाय 13 थारिखमोन बै थुंखुबारि पाइरिसावहाय मिसनावहाय दैमालुआ रिट्रिट खुंहैदोंमोन बे रिट्रिटआवहाय जों 6 जन बायदि थांदों बेनि रिट्रिटखौ जों खोनासङोहाय बेयाव थांनानै बे रिट्रिट खुङै उनावहाय नोंसोरो ओमफ्राय बयबो बुंबाय जोङो नांगौ होननानैहाय जों बयनोबो नांगौ होननानैहाय दा बेनिखायनो राननानै होदों बे हाखौहाय ओमफ्राय जोंनो बयनोबो एसेबां मानसि दङमोन बेनो बयनोबो राननानै होदों आलफनसानि हाखौहाय
ओमफ्राय आङो मोननै लादों लानानैहाय ओमफ्राय जोबनानैहाय न'आव थांनायावहाय आंनि गोसोआ एसे गोनो गोथो जादोंमोन नंगौना नङा होननानैहाय हामगोन ना हामा बेमारा होननानैहाय बिदि सानदोंमोन ओमफ्राय न'आव थांनानैहाय लामायाव बिदि सानलांदों आरो आं गारि गाखोनायावहाय न'आव थाङै थांनानै आङो मोनायावहाय आर'ज खालामनानैहाय आङो बे हाखौहाय ओमफ्राय बे गाइखेरनि दैबो आसिस दैबो होदों इयो ओमफ्राय आङो आसिस दैयावहाय थावआवहाय एसे होबाय आङो दैयावहाय एसे होबाय आङो बे हाखौहाय आंनि बे उदैया जेंगाब सायोमोन एसे गोबाव 10 मास बायदि जाबाय आं डक्टरनाव थाङाखै आं डक्टरनि मुलि जायाखै आङो बे उदैया जेंगाब सानफ्रामबो सायो हर सान सायो आं बेखौ फोथायनानै नानि आलफनसानि हाखौहाय फोथायनानै आङो लोंदों लोङै लोंनानैहाय 10 दिन बायदि जानानैहाय आंनि उदैया एसे मोजां जालांदों आरो दा एसे मोजां जानानै दङ आंनि उदैया बे नानि हाखौ लोंनानैहाय दा बेनिखायनो जोङो गोबां मानसिफोर फैगौमोन 14 जन बायदि मानसि फैगौमोन दा आंनि बे उदै सानायखौहाय बिसोरो खोनाबाय नालाय सागादों होननानैहाय फैनो नागिरदोंमोन 14 जन मानसि ओमफ्राय खायसे गिनानै फैयासै माबा दावहा जादों जों गारियावहाय गिनांगौ जों गारियावहाय गाखोनो हानाय नङा बिदि होननानै मानसिफ्रा गोबाङा फैयाखै ओमफ्राय जों साब्रै फैदों जों गियालावना जों साब्रैया फैबाय बे दैमालुनावहाय जों मैयाहाय सफैदों एखे जोंनि न'आ बेंटलनि बेसेबा गोजान साहा जोंनि गामिया गयबारि फाथाबारि होनो बेंटलनि साहा जों फैफेराखैमोन बिनि न'खौबो जों नुवाखैमोन जों सोङै फैबाय आरो दा मोजां मोनदों आङो बे उदै जेंगाब सानाया आं फुननानै लायो ओमफ्राय दैखौहाय लोङो लगायनानैहाय बे हाखौ दैयाव होबाय थावखौबो लगायबाय ओमफ्राय आं फुनबायबो लोङोबो आं दासिमबो लोंगासिनो दं नाथाय बे हाया गैले दा बेनिखायनो जोङो बे साब्रैया हाखौ मोननो खोमा होननानैहाय जों बे दैमालुनावहाय जों फैदों मोनबावो खोमा होननानै एसे आन्दाज मोननायखाय एसेल'मोन नालाय गोबांबो नङाना एसेल' दा बेनो आंनि नामा सनान्द नार्जारि आङो रान्दि आइजो दा आं आफा इसोरखौ हामबाय होयो आफा इसोरा आंखौ एसे अनदों एसे अनबाय आइ मारियाबो दा इसोरनि अननायजों दा आंनि बे उदैया एसे मोजां मोनदों डक्टरनावबो आं थाङाखै थाखा फैसा गैजायै थांब्लाबो बहायथ' अन्थाइफोर मोननोला अपारेसन जागोन नाथाय बेनिबो थाखा गैया बेनिबो रां गैया बेनिखायनो एखे बे आलफनसानि हाखौ एखे फोथायनानैहाय आङो लोंबाय आं फुनबाय इसोरखौ आं हामबाय होयो इसोरा आंखौ सोखानायखाय